गिबि गिबियावनो आं खावलायो बयनिसिमबो एनडिएफबि सोमावसारनायाव जायफोर बाहागो लानाय एनडिएफबि साफ्रोमबो सिनियर जुनियर बयबो एनडिएफबि सार्टिफिकेटखौ मानो नांगौ। जाय एनडिएफबि सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय बेसेबांबा सम दुखु खस्थखौ सहायबोनानै सोमावसारनायाव बाहागो लानाय जाहाथे गाव गावनि मोनसे सार्टिफिकेट बयबो साख्रिल' नङा जायफोर एनडिएफबि सोमावसारनायाव बाहागो लानाय साफ्रोमबो सिनियर जुनियर दैदेनगिरि गाव गावनि सार्टिफिकेटखौ लानानै दोननो हागोन। लोगोसे एनडिएफबि जायफोर दैदेनगिरि जायफोर गेदेरमा दैदेनगिरिफ्रा मा फोरमायखो सार्टिफिकेटआ मा खामानियाव गोनांथि एसे खोनासंलांदो भिडिअनि फुटेजआव। दिनैनि नैबे मा होनो फर्मार एक्स एनडिएफबिफोरनि जे मोनसे आसाम सरकार भारत सरकारा जोंनो मोनसे आसाम पुलिसनि मोनसे जब 2% जे मोनसे जोंनो बिटिआर सरकारनिफ्राय सासे मा होनो बेखौ अथरिटि बा सरकाराव थानाय सासे अथरिटिनि फर्मार एक्स एनडिएफबिनि बेवहाय सार्टिफिकेट बानायनानै बिथांनि सिगनेचार लानानै दिनै आसाम सरकार भारत सरकार खावलायनाय बादिनो दिनै बेवहाय आसाम पुलिस माने रिक्रुट खालामनो थाखाय 15 तारिखनिफ्राय अनलाइन खालामनो थाखाय बेखौ मोनसे एनडिएफबिनि जे मानसि केडार नंना नङा बेखौ सार्टिफाइ होनो थाखाय नैबे एनडिएफबिनि मोनसे एक्स एनडिएफबिनि मोनसे सार्टिफिकेट बा सार्टिफाइड कार्ड बेखौ होनाय जादों। आरो बे बुस्थुआ आकल आसाम पुलिसनिल' नङा बे बुस्थुआ जाहैबाय मा मालाबा समाव सिआरपि आर्मि खारनायफ्रावबो हयथ' बे बुस्थुआ सोङोब्ला जों नंगौना नङा नोंनि असे एक्स एनडिएफबि नंगौ आं एथ' बेसनि नै नायबानो जाबाय बेसनि खोथाखौ बावनो उल्लेख थाबाय डेट अफ बार्थनि उल्लेख थाबाय नोंथांमोननि माखासे बै समाव 2020नि जे मोनसे 27 सानावसो बिटिआर रेकर्ड जों थांबाय बे बिटिआर रेकर्ड जाखांलांनायनि उनावहाय एमअसआव लिरजानाय बायदिनो जोंहा जे एक्स एनडिएफबिफ्रा मोनसे 9.2 आरो 4 क्लजनि जुदि लिरजानाय बेबायदिनो दिनै आसाम सरकार भारत सरकार रेसपन्सिबिलिटि होनानै दिनै जोंखौ बेखिनि मोनसे सार्टिफिकेट बिनायखाय दिनै जों होनाय जाबाय। बियो अकल बेल' नङा इयुनसिमाव नों बैसो जाना थाब्लाबो हयथ' नोंनि फिसाफ्राबो बे मोनसे आंनि बिफाया सासे बर' हारिनि थाखाय मोनसे बर' जाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे बिर जोहोलावमोन आफाया देहाया गैला मावनो हाला दा आंनि आफानि सार्थ'आव बेजोंनो आं सार्टिफाइ लानानै आं जाहाथे साख्रि मोननो हानाय बायदि बे मोनसे फुटखौ लानानै आं दिनै भारत सरकारनाव मोनसे बिसासारि फोथायनो थाखाय मोनसे कार्ड लाना फैदों बेखौ जों आसाम मिजिंथिदों भारत सरकार आसाम सरकारा बेखौ रेसपन्ड होगोन सनमान होगोन। ओंखायनो दिनै सासे बिटिआर सरकाराव थानाय मानगोनां बिसावरायग्रा बिथांनि आसाम पुलिसनिफ्राय मा होनो इन्टेलिजेन्स ब्रान्चनिफ्राय बा एसबिएनिफ्राय हरजानाय हिरेनार सारनि खावलाय हरनाय बादिनो बेवहाय सासे अथरिटिनि सहि नांगौ बादिखाय बिसावरायग्रा सारनि सिलखौ लानानै बा सिगनेचारखौ लानानै दिनै गासैबो फर्मार एक्स एनडिएफबिनो बेखौहाय हरनाय जाबाय जाहाथे बेजोंनो बे कार्डजोंनो इयुनावहाय मोजां मोनसे सुबिदा खाबु मोनहैथों आरो भारत सरकारा बेखौ जेरै गावसोर थोननाय बादिनो जाहाथे बेखौहाय जाहाथे सनमान आरो अनार होथों जों बेखौ आसाम सरकार भारत सरकारा बिटिआर सरकारनाव जोङो आसा आरो मिजिंथिनाय थाबाय। दिनैहाय बे कार्डखौ खयस'जननो होनाय जाखो? बे कार्डखौहाय मथा मथि क'क्राझारावहाय क'क्राझार जिल्ला हिसाबै दिनै गिबि खेब होनाय जाबाय। बे क'क्राझार जिल्लायाव दिनै गिबि खेब हिसाबै जोंहाथ' फ्लेक्सन हिसाबै जेनेबा हमना ला फि हिसाबै जोंनि क'क्राझाराव गैयाब्लाबो 500-600 दङ बिनिफ्राय दि फ्लेक्सनखौथ' जों लाथ'ला बे एखेयानोखा जोंहा फि हिसाबै थांबाय जों मोननैजों 600-700 दंखायो 1000सो दंखायो माखासे मिलिशिया आरो माखासे सिनियर केडार्सफ्रा रिहेबिलिटेसन मोनजोबाखै बा चेक मोनाखै दा बे खेत्रआवहाय दिनै जोंनिफ्राय बिसोर दङ बिनिफ्राय आरडि ग्रुपनिफ्रायबो गैयाब्लाबो क'क्राझार जिल्ला हिसाबैथ' 400-500 थानो हागौ बेनिफ्राय एस ग्रुप हिसाबै बिथांमोनहाबो एसे गोबां दङ गैयाब्लाबो क'क्राझार हिसाबै बिथांमोननिया हयथ' 2000 एबभ जानो हागौ दा बेखिनिखौ लानानै गैयाबाबो 4000 सामथिं थांनोबो हागौ आरोखि दा बेखिनि सार्टिफिकेटखौ दिनैहाय नैबे जोंहा मानगोनां मा होनो बे सावरायग्रानि मोनसे फार्म हाउसआवहाय दिनै बेखौहाय होनाय जादों बेखिनियानो आरो